Hi everyone, welcome back to my Cecilia Nazar YouTube channel. Dayo आङो नोंखौजों बेरायहैनो नागिरदों आरोना माने आंनि हासबेन्डजों बेनिफ्राय दायो बहा लाङो नायनोसै ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोननि थाखाय निउ चेनेलनि थाखाय मोनसे भिडिअ खालामनाया सफैसिगोन आरोना स' रेडि जाबानो जाबाय गासैबो आंनि साबस्क्राइबारफोराबो भिउवार्सफोराबो माने होनबा बिथांमोनखौ एसे हेल्प होनांगौ आरोना बेनि थाखाय एसे ससे भिडिअ खालामदोंमोन आङो निउ चेनेलफोरनि थाखाय थ' आङो बिथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनाया दायो फैगासिनो आरोना अन्नानै एसे नेबावदो एसे लेट जाबाय एक्चुअली एसे गोबावानो जाबायमोन भिडिअआ बनायनांगौमोन आं थाबैनो खिन्थु एसे लेट जाबाय स' सरि हा लेटनि थाखाय अके दानिया बेरायनो थांनोसै नोंथांमोना नायलांदो इन्टारेस्टेड दंबा फैबाय दायो न'निफ्राय ओंखारबाय जोङो नंगुबैयाबो मोनाबनाय बायदि संदोंना हा मोनाबदो आयौ खिथाथारा रायलायथारायो आंजों मानसि थायो होननाया इ सिङाव मानसि थायोनो हा मा होनो हा मा होनो मानसि थायोनो माने अखाबो सिया जि मोजां बेसेबां मोजाङै नावखौ खिथाना नै नाव सलायदो अखा हादों नैलाय जिरायहांदोंल'सोमोन आङो इयावनो अखा फैनांबाय मिथियाना दैयानो जि मोजांखा आयौ नाव दंसोयो एसेबां मोजां नायना जि गुसु दैयाबो जि गिदिर Cirela? Cirai nih. देखो ना Haji semua mulai nih cirainya Nih ji मोजां kasih foto lalai foto kebelahan kaya Nela bibarnya ji मोजांखा
Ha? Nih, epa moजां गिदिर-गिदिर. Wow, nice. Cute. Epa moजां-moजां बिबारानो. बेरायनो मोनासै अखा हानानै थांसैनो नै नोंखौ थांसै इमान मोजांमोन जायगाया बेरायगौमोन आं नुजोबासैबो गुसु आराय मुझे एसेबां मोजांमोन नै बिबारा थांसै फैफिनबाय माब्लाबा फैफिनगोन बाइक गाखोनो मेंनाय आबाय औ कारेन्ट दंना गैया फैसै एसेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय थाबाय